बेलेगखौनो हामबाय जतनावनो दिनै बेलेगखौनो जों दिनै दंथंमा साल जों देब्रा हानि बबाग्रा महाराजा प्रदीप किशोर देबबर्मा दिनै आसामा साल आसामा साल दिनै 42तम जों दिनै हेजामारा कमिउनिटि हल दिनै मथानेङै जों बेलेगखौनो दिनै दंथंलायै जों हदं दंखायै जों दिनै बिनि आसामा सालनो जों फालिलायखा जों जतन साइमानो चिनी महाराजा चिनी अतिब्रा हानि बागै बसक चाइदगै खारिवै सामुं ताङै दं जों दाबो चिनी तिब्रा हावा दोरोखाय कमिटे थाङै दङ अ जारो चिनी बुवाग्रा चिनी बागै बजाखा आन बागै जों बेलेखायनो खा फुलिबो जों हिमैमान तामगाय जों साइमानो बुवाग्रा आगिन थिमिनो जों नाय थाइगा ताक बसं नाय दङ दाबो चिनी बुवाग्रा दंनाय चिनी प्रदीप किशोर बुवाग्रा ब जोंनो बेलेखायनो हामजागो चिन बर'नो हामजागो बो जोंनो सिगाङाव तेबो गोजोंखाय दंना बागै बसाय दगै दङ जों दिनै जतनो खाथंलायै बिनि बुवाग्रानि सालनो आसामा सालनो मुदु खालालायै नाथाय फायनाय थिनां रग जों बिनि जे सामुं खायमानो जों आबनो गुबै लामो दंना बागै जों बनो जों पाल बाक्सा खायै जों मनो लगायलायनाय ओमफ्राय ताक बजारा मुदि दंखौ जों बुवाग्रानो कक बिनि लगे फायागो जों बंनाव थानाय फायदि जों बुवाग्रा बाय पालखाय सामुं दांलायै जों चिन थिनांनो चिन बर'नो दुख साउथ लाङै जाहाथे चिन बर'नो अहावा गोथां दंनानै बागै जों खाबाय बन लगायलायनाय हामबाय जतनावनो दिनै बेलेखायनो दंफांनि साल जों बुवाग्रा आसामानि बिसि ब्रै थि दिनै जों पालाय दङ सारा त्रिपुरा हास्तेवनो दिनै बिनि आसामा सालनो पंथत खदम ददम खालायै जों खम दुपकाथि साथि बादि सगै बुवाग्रानो आसामा सालनो जों दिनै पालायलायो तामनि बागै जों बुवाग्रानि आसामा सालनो पालायखा अमनो किसा आं सानानै मुसुंगो तामनि हिंगाखाय जों ताबुक मा बलायो दिनै त्रिपुराव भुटान नर्थ इस्ट एकमात्र त्रिपुरा ताई मणिपुर सिमसे बुवाग्रा दंसो हिंगाखाय ताई बुवाग्रा गैखानो हिनि मानो काय भारतवर्ष ताई आलका जागाव ताबु बुवाग्रा गैखा हिनि न जों साइमानो बाहायबानो जों ब्लाइखेनो दिनै जों प्राउड मा खालायो जों ब्लाइखेनो खाजावो ब्लाइखेनो दंखगो चिनि बुवाग्रा दंखो चिनि मुकुमो चिनि लाई बुमा हिनै जों बुवाग्रानो नुगो तामनि हिनबा कुसुं त्रिपुरा हा बुवाग्रा बाय तलै नायजागै थाइका काय दाबो चिनि बुवाग्रा चिनि दखानो जे जों जे गोलगै दंमानि जों जे बुइबाय सादंजागमानि अमनि फियंनान बागै दिनै बसादायका चिनि महाराजा प्रदीप किशोर मानिक बाहादुर देबबर्मा एकाकाय ताकलाय जे बिनि आसामा सालनो जों ताकलाय न आगि पालाय जे फनो ताकलाय न जों गाहामखाय सारा त्रिपुरा जो पालायनो बागै यात्रि दंमानि बोसकांनि सालो बोसकांनि बिसिओ तेबो खदम ददम तेबो कतर खाय तेबो रेलि खायलाययै जों बुवाग्रानि आसामा सालनो पालायनो बागै जों ताकलायनि सिनि न समाय थांजा बेखाय तामनि हिनबा जों नायो जे चिनि बुवाग्रा आयु लगै दंथन बा हामारि मानथन कायथरनि हामारि मानथन लुकुरनि हामारि मानथन बुवाग्रा आयु लगै अ संसाराव खायसे साथिंगै ब चिनि दखानि बागै सामथाङै मानथन जों मनो दिनै बिना आसामा साल नायो बुवाग्रा जतनि बागै सामुं गाहाम थांथन चिनि दखानि बागै सामुं गाहाम थांथन चिनि हास्तेनि बागै सामुं गाहाम थांथन अमनो जों जतने नायो चिनि ताको उत्पल संरक दिनै आरो गोबां मा एकसं एन्टनि संरक बारे संरक गोबां मा बरकनो दिनै आरो जों हेजामारा कमिउनिटि हल जों अंको खायलायका बेलायखानो तंथका आरो जों केग्रामानि बिसिंते जाति सगलायै बुवाग्रानि इंकोनो हेपि बार्थडे जों रोजाबलायै दिनै जों तंथकलायका अमतै तंथक आगामी बोसोराव फायनाय जों आफ्रोबो तेबो तंथकलायनाय ओंखाय दिनैनि साल तैतामो सानाय एकाकाय आंमनो सानाय जे बुवाग्रा आयु लक्षण बुवाग्रा जतनि हामारि मानथुन जतनि फान मानथुन एवं त्रिपुरा हास्तेनि चिन त्रिपुरा सारनो थामसा खालायथुननानै लामावो बुवाग्रा ब पिनि फान खेपासिथुन असक सावैनो हायनो हाय बुवाग्रानो चिनि जतनि दिनै चिनि यां सिन्ना हेजामारा यां बरकाथाल आमचाइनि जत लुकुरंनि उंगै बना खा काहाम याफारे एवं त्रिपुरा हास्ते लुकुरंनि उंगै खा काहाम याफारे बुवाग्रानि जे पान्डा आसामा सालनो जों अरनो आसक्तै कक सावैनो पाइखा
ka bubagara no tini ni salota waisa ahai no जों jotono khulumbai ka jotono khulman Gracias.